गय जागासिनो आबौआ गय जादों आबौ माबायदि गया आबौ हा So hello guys, welcome back to my channel. नोंथां बयखौबो आंनि बे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ खेबसे बरायनाय थाबाय। फाइनालि नोंथांमोना आं बे थाम्बनेल टाइटेलखौ नुनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानो हागौ। आरो जों गामियावहाय आदैनि हाबानि खामानि मावहैनो नागिरदों आरोना जों मावनो थांगासिनो दङ। दासो ओंखाम जानानै फैदों। नायदो सानै साथाम ओइलाय बेयाव एसे थांगासिनो देखायनोसै नोंथांमोननो जाखिनि देखायनो हायो। नोंथांमोना भिडिअखौल' अननानै फार्स्ट टु लास्ट नायलांबाय थाबानो जाबाय। दा फाइनालि आंथ' हाबायाव सफैबायानो आरोना माने खामानि मावग्राफोरखौ दा ओंखाम जाहोगासिनो नै दा जागासिनो दं नै खामानि सोलिगासिनो ओमफ्राय ओरै मन्दपआ नैलाय नै बेवहाय दा देखायसिगोन होमबा लामासिम बानायखाबाय होमबा गाइसमोन ना अब्ला नायदो नायलांदो सिंफ्रावहाय देखायलांगासिनो लासै लासैनो नायलांबाय थादोल' गामिनि हाबा आरोना थ' फाइनालि आं नोंथांमोननो बेवहाय अगदाबा मोनबेसे दङ बेयाव देखायलांनि आरोना बेयाव नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठ नय दसथा आयु मा संगोन जाखोलै मा संगोन नोंसोर मा संगोन बोरमा दाउ अमा दा फाइनालि बानायगासिनो आरो नै बानायगासिनो दं लगाओ फाइनालि मेन गेटखौ नोंथांमोन देखायनो थांगासिनो थारमाने कमप्लिटआनो जायाखै दासो दांहांला जोबदों नै डेक'रेसना दैहु दं दैहु नै बानायगासिनो दं सानै मोजां बानायलै एसेल' नङा बुहुदनो मोजां बानाय एसे देनां गावनि हाबायाव गावनो बानायगोन नामारा अखाफोर मोखांजों बिदि आरोना नै दाबो कमप्लिट जायाखै Jadi sudah nagarbai. Mari grande. Lah, lasih aja bunda. Kita nak, yuk feeding. Jangan. Jamai.
मर्निं सेसननि जानाय संनाय खावनाय बेयावहाय सोलिगासिनो आरोना आं देखायनो थांगासिनो नोंथांमोननि गेजेरावहाय मर्निं सेसननि आरोना गामिनि रायजोफोर जानाय नैलायनो अमा बिथैफोर एवलागासिनो दङ खामानि सोलिगासिनो दङ नै बेवहाय सामब्राम सायनायफोर हानायफोर नै नाया नै नै ना लागायगासिनो दं नाया नै एवगासिनो नै dorong kira gas suci juga nasar kali oh nih jangan anak ini nasi dia Finally बेवहाय माने कफि लोंनायनि माने खामानि सोलिगासिनो आरोना कफि माबोरै बानाय जाखो माबोरै बानायले टेस्ट खालामलाय कफि साया माबायदि टेस्ट खालामलाय माबायदिलै एकदम दे मोजां नै फाइनालि नैबे मोनसेया जाहैबाय फिसा आरोना मिरामिस जाग्रा ओमफ्राय नैबे खावसेजों दङ बोरमा थोरमा बिदिनो VIP जाग्रा आरोना बे खावसेजोंहाय देखायनो थांनि नोंथांमोननो नै दा जागासिनो आरोना जानाय सोलिगासिनो ओमफ्राय ओरैबो दा एसे मानसि खालि जानानै दं बर्थमान बे मोखांनि नुनाय गेटआ डाटा बरायग्रा गेट आरो नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय मेन गेटआ बैजोंहाय ओमफ्राय नैबे स्पेसियेल मानसि जाग्रा आरोना नैबे पार्सनेल ओमफ्राय नै बेवहाय नोंथांमोना माने गेटआवनो गयफोर मोनजागोन आरोना नै बरियानो ओरैनो मा मोनोब्रा गय दखानावलाय बेखौ मा होनो बेखौ रोखोमनो मोनबा जागौमोन दाहाय बोरला जागौमोन बेखौ मा होनो कालाजाम गवामुरि जानायसैलां नारें खमलासो मा फैदों बरिया हनै बेवहाय गय जानाय हाबाफारि सोलिगासिनो दं जों बेवहाय नायनो थांगासिनो ना मा होनो गाइसमोन नैबे बिथांजों आंजों नै ओमफ्राय गय जागासिनो आबौआ गय जादों आबौ माबायदि गया आबौ हा चलो गाइस थौदो बिदिब्ला नायदोनि गोदान दोनग्राखौ नायदोनि थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो एबाव दोननो जाहैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदान बाहाय थांनो मिथिथ'आ आरोना ओमफ्राय जों सोर बाजै खन बाजै ओमफ्राय नैबाव जाहैबाय जाखांनानै दसे जिरायथ'ग्रा रेस्ट लाग्रा बियो